बे समाव जोंनि आलारि सावजेनगिरि गेवलां आलासि बिथिङा सावबाय बेनि उनाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि मांगोना आफादगिरि बिथांखौबो दिनैनि आलारि सनमानखौ खावलायबाय लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद बिबानगिरि बिथांखौ खावलायदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आफादनि गाहाय दौरि आदा बिथांखौ खावलायबाय उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि मांगोना बिबानगिरि बिथांखौ खावलायदों लोगोसे सिनाकना दुलाराय बाथौ गौथुम मांगोना आफादगिरि नेहाथारि बिथांखौ खावलायबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आवथायाव थानाय गासिबो बियाब लाइमोन आफादनि गोथार थान्दै बिथांमोनखौबो साफा साफा बिबार आलारि फोजोंनायखौ खावलायबाय लोगोसे सिनाकना बियाब बानजाय आफादनि बानजायगिरि बिथांमोनखौबो जोंनि बे गोथार आलारि फोजोंनाय हाबाफारियाव आलारि सावजेननो खावलायदों गासैबो गोथार थान्दैमोना जोंनि आलारि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जोङो गोजोनै बिथांखौ खावलायदों बाथौ धोरोम गेवलांथों बाथौ धोरोम गेवलांथों जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम